लोगोफोर आंहा दिनैहाय नै मैथ्रु बिबार जानो नागिरदों आरो नै मैथ्रु बिबार खानानै लाबोबाय नै फिथाइबो थायदों आरो जोलाया नै सायनो नागिरबाय आङो लोगोफोर नै सायगासिनो आरो एसे हाय लोगोफोर बयखौबो बरायनाय थाबाय जोंहा नानिजों आंजों बिबार सायदों बे फिथाइ जोलानि फिथाइ आरो लोगोफोर नै आंहा मैथ्रु बिबार सायदों आरो मैथ्रु बिबार जानो होननानै नोंथांमोनखौ मैथ्रु बिबार सायनायनिफ्रायनो बरायहैनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै जोंहा दा मैथ्रु बिबारखौनो सायग्रोबाय आरो लोगोफोर ये हानसै आथाबो दे मेगनाव मैथ्रु बिबार जोलानि फिथाइ आरो बियो नै लोगोफोर बिदिबा जोङो दा सायबाय थानोसै आरो मैथ्रु बिबारखौ मैथ्रु बिबार खानानै लायदोंमोन आरो न'नि मैथ्रु बिबार नों सायनो रोंबाय आखाइ बगोन दे लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो लोगोफोर आंहा मैगंखौ सायखांबाय आरो नै मैथ्रु बिबारखौ नै आलु फिसा फिसा होफाबाय आङो आलु होनानै फ्राय एवनोसै आरो एसे गोखा खमायनायनि थाखाय लोगोफोर एबार संनाय खावनाय लाहार फाहार खालामनोसै आङो सबाइ जल नै मैथ्रु बिबार फ्राय ओमफ्राय दाउदै एवनोसै आरो एसे नै लोगोफोर संनाय स्टार्ट खालामनोसै आंहा संनोसै आरो लोगोफोर एबार संनाय खावनायखौनो एसे नोंथांमोननो दिन्थिसारनोसैलाय नै रेडि खालामनानै लाखाजोब्बाय आब'आ थोदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर संसै एबार मैथ्रु बिबार नै बिबार खालामनोसै मैथ्रु बिबार फ्राय लोगोफोर मैथ्रु बिबार मैथ्रु बिबार फ्राय नानि मा हायाव उन्दुखा आयु नै नानिया माबा हायाव जि बनानै उन्दुनायसो गेलेगासिनो संगासिनो फिसाजोआ गेलेगासिनो आइस्रिया मार हायाव उन्दुदों खोमायाव एम्फौ हाबोना बिदिनो जाम्बिना हायावसो गेलेदों नै आगैया हायावनो उन्दुदों जि बनानै जाम्बि थानाया गैया रिबि जोंहा संगासिनो लोगोफोर ओइ जिखौ हायाव बलाबायो हिन्जावसा गथ'फोरनि नालाय जिजोंल' गेलेयो आरो हायाव बायदिसिना मा गेलेबाय थायो बिब' बिनानाव सानैजों न' खाथिनि आरो बैयो देरसिन बिब'आ नानिया एसे उन्दैसिन आरो मास मोनबारै नानि जाम्बि बिस्रा बिब' बिनानाव गेलेगासिनो मालाय नै मालाय मोदाय खुलुमगासिनो बिस्रा न'म' सिबायनो मन्दिराव थांखायो नालाय मन्दिरनिखौ नुबोनानै सोलोंफैयो न'म' सिबाय गायगासिनो लोगोफोर नै बिब'आ थांबाय गेलेग्रा लोगोआ बिब'जों थांफानो नागिरदों बेहा गेलेफिनदो मा नोंहा गेलेफिनदो हारसिं
गेलेदो गेलेया लोगो थांनानै गाबलायबाय जाम्बिया जिजोंल' गेलेयो जि फुला जाम्बिथार नै दिबि थांनानै गाबबाय बेहा थांनो हामाना आब'आ ओंखाम जाहैबाय मालाय लोगोफोर सबाइ ओंख्रि संबाय आंहा दिनै सबाइजों नाथुर गोदौबाय सबाइ नाथुर लोगोफोर आंना सबाइ ओंख्रिया मोनबायानो नै जिरा पाउडार एसेनोसै मस्ला मस्लि होबाय लोगोफोर सबाइ ओंख्रियाव सबाइ ओंख्रिया मोनबाय आंना लोगोफोर लोगोफोर आंना सबाइया मोनबाय आं ओरैजाय दाउदै एवनोसै आरो सबाइ जला मोनबाय दाउदै एवनो नागिरलायबाय बे सारायाव सबाइनि थाव सेरदोंमोन आङो दा बेयावनो दाउदैखौ एवनो थाव होनानै लानोसैलाय लोगोफोर आंना सामब्राम एवनाय जाबाय आङो दा नै दाउदैखौ होनोसै आरो देख्रुबनानै दाउदै हरनोसै एग्लिलाबायनोसै आंना लोगोफोर दाउदैखौ एग्लिलाबायनायखौसो गोथाव मोनथारो आंहा बानलु सामब्राम होनानै एग्लिबासो अखाबो हागासिनो लोगोफोर दाउदै एवनायाबो मोनबाय आरो अखायाबो हागासिनो मैथ्रु बिबार दाउदै सबाइ जलसो लोगोफोर आंना दिनै जाबायानो मोनबाय लोगोफोर सबाइ दाउदै लोगोफोर फुंनिफ्रायनो अखायानो अखा दिनैबो अखा हागासिनो आरो सिलाया बादामालि जाजोब्बाय जोंना अखा हाबाय थानानै लोगोफोरनि आंहा दा ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै नै दिनैनि ओंख्रियानो जाहैबाय लोगोफोर सबाइ नाथुर खारि मैथ्रु बिबार आलु फ्राय दाउदै एवनाय आंहा दा जागासिनो जानोसै आरो सनाफोर मैथ्रु बिबार आलु मैथ्रु बिबारखौ बाथोन देयासै आङो फ्रायसोबो लोगोफोर सबाइ जल आरो टेस्टि लोगोफोर गोथावानो नै मैथ्रु बिबारखौ जानानै एसेबां बांद्राय गोखा गैया आरो लोगोफोर मैथ्रु बिबाराबो गोथावानो लोगोफोर आंहा बिदिब्ला जाबाय थानोसै सानजौफुनि ओंखाम लोगोफोर बांद्राय गोखा जायाखै आरो मैथ्रु बिबारा लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन सनाफोर